बाखायोलै आं बिदिखायनो बिदिनो गाबबाय थायो नालाय ओंखायनो नोंबो बाहांखौनो मोजां मोनखायोमोन आङो फसायखायोमोन आंनिफ्राय जौसिन नालाय ओंखायनो लायाखै आं नोंखौहाय। हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। आं नोंथांमोननि गेजेराव मोननै बर'नि गोदान शर्ट फिल्मनि आपडेट लानानै फैदों। आं आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। सेथियाव दङ बिथां रिंसार ब्रह्म चेनेलनिफ्राय बिथांमोनहा गांलाब माहाजोन शर्ट फिल्मनि भिडिअखौ गावसिनि चेनेलाव आपल'ड खालामना होबाय। बे भिडिअनि गेजेरजों बिथांमोनहा बयनिबो गोसोखौ गोजोन होनो हानाय कमेडि शर्ट भिडिअ लानानै फैदों। आं आसा खालामो बिथांमोनहा बयनिबो गेजेराव बेबायदिनो मोजां कमेडि शर्ट भिडिअ लानानै फैबाय थानो हाथों। बे चेनेलनि लिंकखौ आंनि चेनेलनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। नोंथांमोना थांना नायनो हागोन, लोगोसे बिथांमोननि चेनेलखौबो सापर्ट खालामना फै। आं नोंथांमोननो बिनिनो मोनसे फिसा क्लिप देखायनो। बाखायोलै आं बिदिखायनो बिदिनो गाबबाय थायो नालाय ओंखायनो नोंबो बाहांखौनो मोजां मोनखायोमोन आङो फसायखायोमोन आंनिफ्राय जौसिन नालाय ओंखायनो लायाखै आं नोंखौहाय थुफुर लाबाय। नों जोंनि आब'खौसो रायखोमा बावदों आरो आंनोबो दख'ना गोदान बायनानै होबावाखै। नोंखौ एरनानै होगोन आङो। गिखाया आङो। नैथियाव दङ एसपि प्रडाक्सन चेनेलनिफ्राय बिथांमोनहा 1, 2, 3 शर्ट फिल्मनि भिडिअखौ गावसिनि चेनेलाव आपल'ड खालामना होबाय। बे भिडिअनि गेजेरजों बिथांमोनहा बयनिबो गोसोखौ खुसि खालामनो हानाय मिनिथावना भिडिअ लानानै फैदों। आं आसा खालामो बिथांमोनहा बयनिबो गेजेराव बेबायदिनो मोजां भिडिअ लाबोबाय थानो हाथों। बे चेनेलनि लिंकखौ आंनि चेनेलनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। नोंथांमोना थांना नायनो हागोन, लोगोसे बिथांमोननि चेनेलखौबो सापर्ट खालामना फै। आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। नोंथांमोनहा आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला, लोगोसे खाथिनि बेल आइकनखौबो अलाव थुना हो। आं नोंथांमोननि गेजेराव बेबायदिनो गोदान बर'नि शर्ट फिल्मनि आपडेट लानानै फैबाय थागोन।